खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायलां सासे आइजोआ गावनि फिसाय आरो 4 बोसोर बैसोनि सासे हौवासा गथ'खौ नागारना बहाबा खारखोमा लांना दं। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलाव थानाय 1 नं सामुदैसा गामिनि थागिबि एन्जेल नार्जारिनि अनजालि बिजि रिथा बर' नार्जारिया गावनि फिसाय आरो सासे हौवासाजों लोगोसे न' गारना बहाबा खारखोमा लांनानै दङ। फोरमायनाय बायदिब्ला रिथा बर' नार्जारिया थांनाय 26 जुलाइ समबारखालि बेंक एकाउन्ट खुलिनो होनना फुंनि 9 रिंगासोआव न'निफ्राय सान्थिपुर बाजाराव फैनो होननानै ओंखारबोदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो दिनैसिम न'आव फैफिनासै। रिथा बर' नार्जारिया बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर बिथां आइजोखौ नुसनबायोब्ला मानसिखौ हमनानै खिन्थाहरनो एबा खौरां हरनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रिथा बर' नार्जारिया गावनि जेबो जाहोनखौ न'खराव खोन्थालाङालासिनो मानिबा जाहोनाव न' गारना न'निफ्राय ओंखारलांनायखौ न'खरनि जानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मबाइल नाम्बार 6900655824 आरो मोनसेबाव 9435780278। नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर बबावबा नुसनबायोब्ला आरो नोंथांमोना अननानै बर'जों बर' मदद खालामलाय। आथिखालाव सानफा एफा हाबा जाखांनाय हिन्जाव खारनायनि रादाबखौ गोबां खोनानो मोनसै। थिग बेबायदिनो भुपेन बर' होननायनि बिजि आरो फिसाजो बे सावगारियाव नुबाय थानायानो नैबे बिजि आरो नैबे फिसाजो बिसोर सानैया गोमानानै दं होनना खौराङाव फोरमायदों। नोंथांमोना सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बार होदों 8837351438। बे कन्टेक्ट नाम्बाराव जेरावखि नुवा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। बर'जों बर' बयबो मदद खालामलाय आरो नोंथांमोननो फुल डिटेल्स नांगौबा बे कन्टेक्ट नाम्बारावनो सोंहरनो हागोन। अब्ला नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायदो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।